खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आं बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आङो जोंनि राङापारा हालामनि सिङावनो थानाय जोंहा निजोमपुरि गामि आदा बसन्तनि न'खराव गंसे बाथौ सिबिसालि खालामदों आरोना। दा बेयावनो आंखौ आर'नाइ पेन्टिं खालामनो होदोंमोन। दिनैजों सानथाम जाबाय। दा बे सानथामाव जाबाबो जायाबाबो एरबाय आरोना। दा माबायदि जादों नोंथांमोना फारि नायलांदो भिडिअखौ आरो लोगोसे मोजां नुयोबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफोरखौ एसे फोरोंहरदो। दा नोंथांमोननो देखायनोसै आङो माबायदि आखिदों। ओरैनो सिम्पोल आखिबाय लोगोफोर, एसेबां मोजां सर जायासै। जायखिजाया नोंथांमोननो फारि देखायलांसै आरोना, नोंथांमोना नायबानो जाबाय। समायना नों बेसे गोहोगोरा, नों बेसे समायना नों बेसे गोहोगोरा। हालि हालि बिरलाङो दाउनि फालोआ, जिरि जिरि बोहैलाङो दैमा दैसाया। हालि हालि बिरलाङो दाउनि फालोआ, जिरि जिरि बोहैलाङो दैमा दैसाया। नोंनि फंसे रावआवनो, नोंनि फंसे रावआवनो, नोंनि फंसे रावआवनो, एकदम नांलाजोब्बाय बोखारना लाग्रा। हाल एवदों माइ गायदों इन्दि लुदों सि दादों। हाल एवदों माइ गायदों इन्दि लुदों सि दादों। गासैबो